हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। एसएससी जीडी आईडी गोमानायखौ बोरै रिकभारि खालामनो हायो लोगोसे एडमिट माबोरै डाउनलड खालामनो हायो गावनि प्रफाइलाव थांनानै जों बेखौनो बेयाव सावरायगोन। बेनिफ्राय नोंथांमोना चेनेलाव जायफोरा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। एसएससी जीडीनि नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन। बेनिफ्राय एग्जामा जागायसिगोन 16 नभेम्बरनिफ्राय। दा एडमिट कार्ड होथ'वाखै नटिस ना, नाथाय गुबुना होबाय, स्टेटास नायनो हाबाय। दा जोंनिया सानसे साननैनि उनाव हागोन। थ' नोंथांमोना भिडिअ नायबाय थाबानो जाबाय। थाबैनो नोंथांमोनाहाय आपडेट मोननाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामना लानो हागोन। दा बाथ्राया जाबाय लोगोफोर, एडमिट डाउनलड खालामनोब्ला थ' खायसेनि आइडिया गोमायो। दा बेखौ बोरै रिकभारि खालामनो हायो नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनलांजोबगोन। बेखायनो जाय नोंथांमोना भिडिअ नायगासिनो दङ लाइक खालामदो आरो कमेन्ट्स नोंथांमोना खालामनो हागोन। दा जोङो फैबाय अफिसियेल वेबसाइटआव। दा नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो लगइन मोनसे मोनदों। दा लगइन एबा इउजार नेमाव नोंनि एप्लिकेसन नाम्बारखौ होनांगोन। बेनिफ्राय पासवर्डखौ मा मोनदोंमोन बेखौ होनानै दा खेबसा मोनदों, खेबसाखौ नोंथांमोना एन्टार खालामनानै लगइन खालामनांगोन। अब्ला नोङो नोंनि डासबर्डआव थांनानै एडमिट नायनो हायो, लोगोसे डाउनलडबो खालामना लानो हागोन। आरो बेजोंबो जायाब्ला नोंथांमोना आइडि गोमादोंब्ला नोंथांमोना मोनसे अपसन मोनदों गाहायाव। दा फरगट पासवर्डआव थुनानै जोङो रिकभारि खालामनो हायो। दा बोरै रिकभारि खालामनो हायो अब्ला जों नैबे फरगट पासवर्डआव थुना होनोसै। दा बेयाव थुनाय लोगो लोगो जोङो स्टेट सेलेक्ट खालामसै। बेयाव जों आसामखौ होनोसै। बेनिफ्राय दानिया इमेल आइडि आरो लोगोसे मबाइल नाम्बार नोंथांमोना होनांगोन मोननैखौबो। दा मोननैखौबो होबानो जाबाय। नोंथांमोनाव अटिपि थांनाय जागोन आरो बे अटिपिखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय लगइन खालामनानै एबा गोदानै रिकभारि खालामना लानो हायो। थ' बिदिब्ला जों इमेल आइडिखौ जों होबाय। एप्लाइ खालामनाय समाव जों माखौ होदोंमोन बेखौनो होनांगोन। दानिया जोङो साबमिटआव थुना होदो। दा साबमिटआव थुनाय लोगो लोगो अटिपि फैबाय। दा जों अटिपिखौ होनांसिगोन। बेयाव नोंनि इमेलाव थांगोन अटिपि, बेनिफ्राय मबाइलावबो थांगोन। दा जायखिजाया नोंथांमोना मोनसे होबानो जागोन आरो बेयाव। दा जों होबाय मोनब्रै मोनो अटिपिखौ नोंथांमोना बेयाव होनांगोन। दा अटिपिखौ होनाय लोगो लोगो जोङो खेबसाखौ फिन खनसेबाव होनानै जोङो साबमिट खालामनांगोन। दा नायदो लोगोफोर, रिकभारि जाबाय आइडिया। नोंथांमोना बेयाव सेभ खालामना लादो बा नट खालामना लादो। बेनिफ्राय गोदानै पासवर्ड नोंथांमोना होना लानो हागोन। गोसोबादि होना लाबानो जाबाय, नों गोसोआव थानाय बायदि। दा नोंथांमोना ओरैबायदि होनो हायो नोंनि नेमखौ होनानै। थ' जोङो 1 2 3 @ बो होनो हायो। दा जायखिजाया मोनसे एग्जाम्पल होबाय @ 1 2 3 नोंनि नामखौ होनानै दा नोंथांमोना होनानै बेयाव साबमिट खालामनांगोन। थ' साबमिट खालामनाय लोगो लोगो बियो गोदानै पासवर्ड जासिगोन। नोंथांमोनाथ' आइडिखौ मोनखाबाय। दा बेयाव नुनो मोनो स्क्रिनाव। दा बेनिफ्राय दानिया जों फिन खनसेबाव लगइनआव थांनानै जोङो आइडिखौ होदो। बेनिफ्राय पासवर्ड जों माखौ होदोंमोन बेखौ होनानै जोङो खेबसाखौ फैनानै जों लगइन खालामनानै जोङो प्रफाइलाव थांनो हायो। दा बिदिब्ला जों बेयाव लगइन खालामसै। बेनिफ्राय जों प्रफाइलाव थांसै। फैदो नोंथांमोना नायदो दानिया बोरै एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हायो आरो जोङो बोरै नायनो हायो अफिसियेल नटिफिकेसन। दा नायदो नोंथांमोना लगइन खालामनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला श' जाबाय। दानिया जोङो बेयावनो गासैबो नायनो हायो। दा नोंथांमोना नटिस खालाम, गोजौआव मोनसे अपसन दङ हम, नटिस, एप्लाइ, एडमिट कार्ड, एन्सार किस, रिजाल्ट। दा बेयाव जों जायखिजाया बासिना थुबानो जों एडमिट कार्ड नायनो हायो। दा बिदिब्ला एडमिट कार्ड फैदोंना फैयाखै जों नायनोसै। फैदो एडमिट कार्डआव थुनानै। दा लोगोफोर एडमिटआव थुनाय लोगो लोगो बेबायदि माखासे स्टेट ओंखारगोन। दा जों नर्थ इस्ट जनाव नायनांगन। दा जोङो नर्थ इस्टार्न रिजनाव जों नायदो। दा जों बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया बेबायदि गेवना फैबावसिगोन sscner.org.in नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों गोजौआव। दा बेबायदि नोंथांमोना थुनाय लोगो लोगो एडमिट बेनिफ्रायनो नायनो हायो फैदोंना फैयाखै। दा जों बेयाव माखासे नटिफिकेसन नायनो हागोन। दा बिदिब्ला जों गाहायाव फैनानै एडमिटआव नोंथांमोना थुना बावदि फिन खनसेबाव एडमिट मोनसे मोनदों। दा बेयाव थुनाय लोगो लोगो एडमिट ओंखारदोंना ओंखाराखै जों बेयावनो प्रफाइलाव नोंनि प्रफाइलाव जेब्लायबो जों चेक खालामबाय थानो हायो आरो बेनिफ्रायनो नोंथाङा एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन SSC Gd कनस्टेबलाव। दा नै नाय लोगोफोर, बेयाव SSC Gd गोदानै एडमिट गैया। दिल्ली पुलिस सिगांनि दङ, बेनिफ्राय MTSनि दङ। दा बेबायदि नोंथांमोना नायै एडमिट डाउनलड खालामना लानो हागोन। दा बेनिसिम लोगोफोर, नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। आइडि गोमादोंब्ला नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव रिकभारि खालामना लादो आरो एडमिटखौ नोंथाङा नोंनि प्रफाइलाव थांनानैनो डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। दा लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लादो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव।